WUSHU सान सिगां आं बेयावहायो सनानि मेडेल देरहाबोनो हादोंमोन। बेयाव आंजों लोगोसे आरो आसामनिफ्राय सानै आइजोफोर गेलेदोंमोन। बिसोर सानै आइजोनाबो सनानि मेडेल दंमोन। सानैनाव जों गासै साथाम थांनायाव साथामनावबो सनानि मेडेल देरहाबोनो हादोंमोन जों गासैबो। आंनि मुङा जुवेल बसुमतारी। बे गामिया 1 नं जायनारि होनो। जिहेतु मालानिफ्राय माब्ला बेहाय खुंजादोंमोन बे खेलाया? खेला खुंजानाय साना 1 आगस्तनिफ्राय 6 आगस्तसिममोन। जिहेतु नोंथाङा बेवहाय फाइनाल खेलायाव गेलेनानै गल्ड मेडेल मोनबोदोंमोन, बेवहाय सोरखौ बबे हादोरनि गेलेगिरिखौ फेजेनदोंमोन? आर्मेनिया। माबायदि नांदों फाइनालाव गेलेनायाव माबायदि नांदोंमोन? आर्मेनियाजोंथ' फाइनाल गेमावहायो बिथांना इन्जुरि दंमोन। बिनि थाखाय बिथाङा बांद्राय मोजाङै गावनि पारफरमेन्सखौ देखायनो हायाखैमोन। जिहेतु नों दासिम WUSHUआव बेसेबां बोसोर जाखो WUSHU सोलोंनाया? WUSHU सोलोंनाया दासिमाव गासै 4-5 इयार्स जाबाय। सोर थुलुंगा होबाय थादों नोंखौ बे WUSHU गेलेनायाव? बे WUSHU गेलेनायाव आंखौ गिबि लांजेननाया सन्दना बसुमतारी। बे आंखौ गावनि प्रेक्टिस खालामनायाव लांफादोंमोन। बेबो जोंनि 2 नं जायनारिनि बेयो। आरो बिनि उनाव थुलुंगा होनाया उदांस्रि मेम। बिथाङा बड'लेण्ड गेस्ट हाउस खाथियाव थायो। आरो बेनिफ्राय आङो फार्स्ट गेलेजेननायावहायो डिस्ट्रिक्ट गेम गेलेहैनो होननानै थाङाखैमोन आङो। मामिखौ होननानै थांदोंमोन कि आङो गेम नायनो थांगोन, बिदि WUSHU गेमनो बेखौ नायनो थांगोन होननानै थांदोंमोन। बेनिफ्राय थांनायाव उदांस्रि मेमखौ लोगो मोननानै एन्ट्रि फिस लायो नालाय, एन्ट्रि फिस लानायावहाय उदांस्रि मेमा होनानै होदोंमोन। बेनिफ्राय गेलेबाय, होमबा आङो फार्स्ट टाइम सिलभार मेडेल देरहानो हाबाय। बेनिफ्राय जोंहा बे गेम जोबखांनानै स्टेट गेमनि थाखाय आंनि नामा लिस्टआव फैबाय। लिस्टआव फैनानै आं सायाव सेलेक्सन हैनो थांदोंमोन। सायाव सेलेक्सन हैदों, होमबा आंहा बे टाइमाव गिबि गेलेजेननाय, आंनाव जेबो पारफरमेन्सआबो मोजां नङा बे टाइमाव। अब्ला तुलाराम बसुमतारी होननाय जोंहा दतमा लावदंगानि सारखौ लोगो मोनबाय। बे सारा होनबाय मामिजों बिदिनो रायलायनानै दायो गेलेहैबाय स्टेटआव। फार्स्ट टाइम आंहा जेबो पारफरमेन्सआबो बांद्राय मोजां नङा बे टाइमाव। गेलेनानै बेयाव मेडेल मोनबोआसै। ओमफ्राय बिनिफ्राय बोसोरनै थानानै 2023 अक्ट'बराव जानाय साइ सेलेक्सनाव हैदोंमोन। बेनिफ्राय नभेम्बर 3 थारिखआव आं सायाव थाहैबाय। सायाव थाहैनानै दा 2023नि मार्चआव मोनसे नेसनेल गेम जादोंमोन, नेसनेल चेम्पियनशिप। बे नेसनेल चेम्पियनशिपआव आं बाहागो लादोंमोन। नाथाय आं सान्डे इभेन्टआवसो आं गेलेयो। थावलु इभेन्टआव आंनि नामखौ हरदोंमोन। आंखौ सारा होनदोंमोन, जोंनि साइनि कच सन्जय कुमार हालवानिया आंखौ होनदोंमोन, नोंखौ थावलुआव नाम हरबाय बेबायदि होननानै। ओमफ्राय आं सारखौ होनदोंमोन, आंथ' सार सान्डानिसो, आं बोरै थावलुआव थांनो होनदोंमोन। बेनिफ्राय सारा होनबाय, नोंनि वेटनि साबेसे मानसि दं, माबायदि गेलेयो, नोंनि गोजौ वेटनि माबायदि मानसि दं, बेखौ नायनानै फै होनबाय। ओमफ्राय आं मामिनो खबर हरबाय। मामिया होनबाय, मानो थांनो होनदोंमोन मामिया। बेनिफ्राय थावलुआवसो हरदोंबा मानो थांनो होनबाय। ओमफ्राय आं मामिनो खिन्थाबाय, सारा मा होनदों बेखौ खिन्थाबाय आं मामिनो। मामिया दाना बेयाव हगार हरबाय आंखौ। खस्थ' खालामनानैबाबो, फैसा थाखा गैयाबाबो खस्थ' खालामनानै हगार हरबाय। बेनिफ्राय बेयावथ' मेडेल मोनबोआसै। सेकेन्ड टाइमावहाय 2024आव डिसेम्बराव जादोंमोन 24 नेसनेल चेम्पियनशिप, साब जुनियर नेसनेल चेम्पियनशिप। बेयावहायो आङो ब्रन्ज मेडेल थार्ड प्लेसाव मोनबोनो हादोंमोन। आरो बेनिफ्राय 2025नि मार्चआव जानाय, मेआव जानाय 25 साब जुनियर नेसनेलाव आरो बेयावबो ब्रन्ज मेडेल देरहानो हादोंमोन। तामिलनाडुआव जादोंमोन बे 25 नेसनेल साब जुनियर चेम्पियनशिपआ। आरो 24 साब जुनियर
चेम्पियनशिपआ पान्जाबाव जादोंमोन। बिनि सिगां आङो अल आसामावहाय गल्ड मेडेल देरहानो हादोंमोन। बेनिफ्राय आंहा बे अल आसाम चेम्पियनशिप जोबनाय लोगो लोगोनो आङो एशियान चेम्पियनशिपनि थाखाय ट्रायल हैदोंमोन। ट्रायलावहाय आङो आर्मि बयसनि सासे अपोनेन्ट रबि चन्द्र होननायजों गेलेदोंमोन। बे गेलेनायाव आङो फाइनाल राउन्डआवहाय जेनदोंमोन। बेनिफ्राय नेशनेल चेम्पियनशिप जोबखांनानै आरो मोनसे एशियान चेम्पियनशिपनि थाखाय फाइनाल ट्रायलनि लिस्ट ओंखारबावदोंमन। बेयावहाय दैजि राभाजों आंजों नाम लिस्ट फैदोंमोन फाइनाल लिस्टनि थाखाय। जों सानैजों थांदोंमोन, जों सानैबो सायाव थायो। बेयावहाय जोंनि सारा सन्जय कुमार हालवानी सारा जोंखौ गोबां सापर्ट खालामदों। बिथाङा जोंनि क'क्राझार साइनिनो WUSHUनि सिनियर कच, 9 थाखोआव फरायो। बेनिफ्राय गेलेनायनि बेलायाव एबा फरायनायनि बेलायाव नोंसिनि आइ बाबानिफ्राय माबायदि सापर्ट मोनो? आइ बाबामोनाथ' आंखौ गोबां सापर्ट खालामो। गैयाबाबो फैसा थाखा गैयाबाबो गुबुनफोरनिफ्राय दाहार लानानै होयो। इयुनाव मा सिन्था खालामनानै दं? इयुनावथ' दा आं बिदिनो देरनानै मोजां साख्रि बाख्रिफोर मावनो सानो आरो गुबुन फैसा थाखा जेन'बा बे समाव फैसा थाखाफोर आंनाव फैयोब्ला आं जाय मानसिफोरनाव फैसा थाखा गैया आं बेफोरखौ एसे हेल्प खालामनो सानो गेमनि बिथिङाव आरो फरायनायनि बिथिङाव। आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों। सारनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। सारा आंखौ सिगां समावबो गोबां मदद खालामदोंमोन। जेब्लानाखि आं एशियान चेम्पियनशिपनि थाखाय फाइनाल ट्रायलनि थाखाय आं जेब्ला इउपि मेरिटआव जानाय एशियान चेम्पियनशिपनि फाइनाल ट्रायलाव थांदोंमोन, अब्ला बिथाङानो आंनि थाखाय फ्लाइटनि टिकेट बानायनानै हरदोंमोन।